बिटिसिआव हाग्रामा नङाबा उन्नति गैया, बे जिनिसा खाथां। 3 बोसोराव बिथांमोना मा गोदान खामानि मावनो हाखो? जेबो खामानि मावनो हायाखै। दिनै बोसोरथाम थांखांनायनि उनावबो 1500 कौतियाव 15 थाखाबो लाबोनो हाया। 15 फैसानिबो जुदि बिथांमोना डेभेलपमेन्ट स्किम, स्पेसियेल पेकेज खामानि मावनो हायाबा बिनिख्रुइ देरसिन फैलार मा दङ फालाय? मेला खुंबाय थानानै बड'लेण्डखौ डेभेलप खालामथोंसै आरो माथो खुंदो? निटखौ। हा, रायजो राजानो रानना होबानो जाबाय ना रिपर्टआ। अडिट रिपर्टखौ मानोथो रानना होनो हायाखै? निटखना जुदि अडिट होबायब्ला, रिपर्टआ जुदि ओंखारबायब्ला, बेखौलाय लेखा सादायाव साफायनानै माने मा होनोमोनलाय, रायजो राजानो गहारि होनानै रानना होजोबबानो जाबाय ना। जों रायजो राजाया फरायनानै नायगोन। रायजो राजानो रानना होथोंलै अडिट रिपर्टआ। 20 फेब्रुवारिनिफ्राय बिपिएफ राजनैथिक दोलोआ जिल्ला जिल्ला पर्जायाव वार्कार मिट्स खालामदों। दिनै क'क्राझार डिस्ट्रिक्ट आरो चिरां डिस्ट्रिक्ट, बे मोननैयाव जोंनि सेन्ट्रेल बिपिएफनि आफादगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा वार्कारफोरजों नुजादों आरो गावनि बेसेन गोसा जिथु जोंनि वार्कारफोरनि सायाव बुंनांगौ, बेखौ बिथाङा बुंलांदों। आरो वार्कार मिट्स लानायनि मुल खार'नानो जाहैबाय जे पार्टि हिसाबै जोङो स्ट्रेंथ, इउनिटि आरो जोंनि गेजेराव जिथु मिला प्रिथि, बेखौ गासैबो रैखा खालामनानै पार्टिखौ साबसिननिफ्राय साबसिन, गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन खालामनो थाखाय बे हाबाफारिखौ लानाय जादों। स्ट्रेटेजिया बेनो, फैगौ 2014 सनाव, 26 सनाव जिथु गोदान भारत सरकार दानायनि लकसभानि जेनेरेल इलेक्सन जागोन, बे लकसभानि जेनेरेल इलेक्सनाव बिपिएफ राजनैथिक दोलोआ क'क्राझार लकसभा आरो उदालगुरि लकसभा, बे मोननै लकसभायाव केन्डिडेट होगोन। आरो जों आसा खालामदों बे मोननैबो सिटआव जोंनि बिपिएफआ देरहानाया 100% क्लियार जानानै दं। मोनसे कुइसन, बिथाङा बुङो मालाबा। थ' आरो ओंथि गैयै राव बुंनायनि सायाव आरो जोंहाबा माबा बुंनांगौ थायो, बे नङा। दा जाय मानसिखौ नोंथाङा बुंदों, बे मानसिया हयथ' माने आधा आधि खर'आनो गाज्रि। बे मानसिनि सायावलाय जों मा आरगुमेन्ट होनो? दिनै बिपिएफआ, बिपिएफखौ बियो सेस खालामनो बुंदोंमोन, हागोनसो हाबायसै। बिपिएफखौ मा लांखावनो जोबनांगौमोन, नैबे जानुवारि मासावनो बिपिएफआ धंस' जानांगौ, हादोंसै बे धंस' खालामनो। रावखौबो रावखौबो आन्डारमाइन खालामनानै राजनितिक खालामजाया। राजनितिकआ ओरैबायदि राजनितिक जे 2026 सननि जिथु जेनेरेल इलेकसन, बे इलेकसनाव बिपिएफआ मोननैबो सिटआव देरहागोन आरो बे मोननैबो सिटखौ जोंनो नांगौ आरो जोंनो दरखार, रायजो राजानो दरखार। आरो बे मोननैबो सिटआव माने बिपिएफआ देरहानाया गाहाम, बेखौ रायजो राजाफ्रा दिनै बुजिनानै बिपिएफजों रायजो राजाफ्रा लैहोर लैहोर ओंखारनानै दिनै खामानि मावदों। थांनाय बावैसो। दा बाहायथ' बुंनांगौ मा खोथा दङ? बिथाङा बानहानि केस होदों, बे आयेननि खोथा। आयेना मा लामा लायो, आयेना गावनि लामाखौ लानो हो। गावनि मथे लामा सुरगोन, आगान सुरगोन। बे मथे बिथाङा खामानि मावदों आरो बे मथे आयेना आगान सुरगोन होननानै जों आसा खालामदों। बर्थमान माने बिपि बिराद स्ट्रं दिनैनि दिनाव। माने बिपिएफल' नङा, बिपिएफनि बादैबो जायफोरा बिटिसिनि मोजां सानो आरो बिटिसिआव अराय गोजोनजों लोगोसे उन्नतिनि खोथा सिन्था खालामग्रा मानसिफ्रा, बिटिसिआव हाग्रामा नङाबा उन्नति गैया, बे जिनिसा खाथां। 3 बोसोराव बिथांमोना मा गोदान खामानि मावनो हाखो? जेबो खामानि मावनो हायाखै। बिटिआर सुक्तिया 3 बोसोर जाबाय। 3 बोसोराव 1500 कौटि थाखा मानो थाइसेबो लाबोनो हायाखै? 3 बोसोरा जोब्बाय, अलरेडि कमप्लिटेड। माने 2020, 2021, 2022, 2023, बोसोरथामाव 500 कौटि, 500 कौटि, 500 कौटि सेन्ट्रेल गभर्नमेन्ट, आसाम गभर्नमेन्टआ मोनफ्रोमबो बाजेटआव बिथांमोना बाजेट एल'केसन खालामदोंमोन 500 crore, 500 crore, 500 crore। All 500 call माने crore have been lapsed already. दिनै बोसोरथाम थांखांनायनि उनावबो 1500 कौटियाव 15 थाखाबो लाबोनो हाया। 15 फैसानिबो जुदि बिथांमोना डेभेलपमेन्ट स्किम, स्पेसियेल पेकेज खामानि मावनो हायाबा बिनिख्रुइ देरसिन फैलार मा दङ फालाय? आरो बोरोथो थांनाय डिसेम्बराव बिटिसिआव साख्रिनि एडभार्टाइसमेन्ट होग्रायालाय साख्रिया बहा बोरै? एडभार्टाइसमेन्टलाय बहा होखो? मानो होनो हादा? 2000 माने 22 सनाव 22 फाइनान्सियेल इयाराव, 21-22नि जिथु फाइनान्सियेल इयार, मार्टियार्स न'खरफोरनो 5 लाख, 5 लाख, 5 लाख रानना होनायनि 10 कौटि थाखा बाजेट एल'केसन दंमोन। मानो लाबोना होफैनो हायाखै? आसाम गभर्नमेन्टआ थफ्ला जुनानै दोनखानाय बे थाखाखौबो मुंख्लं न'खरफोरनो राननानै होफैनो हायै, बेनिख्रुइ देरसिन फैलार सरखार बबे दुनियाव थाथावो? नै देग्लायनि बाजेटआव, देग्लायनि माबायाव फाइनान्सियेल इयाराव 25 क्रर दङ मुंख्लं न'खरनो 5 लाख, 5 लाख, 5 लाख रानना होनायनि। दिनैसिमबो मानो लाबोनो हाया? दिनैसिमबो मानो रानना होनो हायाखै? बिथांमोनाथ' बुंदोंमोन, नै बोसोर गोदान फैनाय लोगो लोगो मुंख्लं न'खरफोरनो 5 लाख, 5 लाख राननानै होथारनोसै, डेभेलपमेन्टनि बांग्रि मावथारनोसै। हाब, बहा बोरो डेभेलपमेन्टनि बांग्रियालाय? बहा थांखो बिसिनि मिसनालाय? बिसिनि मिसनजोंथ' जायाना, भिजन थानांगौ। मेला खुंबाय थानानै बड'लेण्डखौ डेभेलप खालामथोंसै आरो माथो। निटखौ। माथो खुंदो? निटखौ। हा, रायजो राजानो रानना होबानो जाबाय ना रिपर्टआ। अडिट रिपर्टखौ मानोथो रानना होनो हायाखै? निटखना जुदि अडिट होबायब्ला, रिपर्टआ जुदि ओंखारबायब्ला, बेखौलाय लेखा सादायाव साफायनानै माने मा होनोमोनलाय, रायजो राजानो गहारि होनानै रानना होजोबबानो जाबाय ना। जों रायजो राजाया फरायनानै नायगोन। रायजो राजानो रानना होथोंलै अडिट रिपर्टआ। हा, मा अडिट बेलाय? सोर बेलाय निटखना? सोर बेलाय? जोंनि बिटिसि गभर्नमेन्ट सिक्स शेड्युल एरियानि जोंनो इलेक्टेड गभर्नमेन्टनि बाहायनाय फैसाखौ हिसाब खालामग्रा सोर बेलाय? हे, सोर बेलाय? जोंनि हाग्रामा महिलारि सारा 2020 सनसिमसिम बिटिसि सालायदों। 20 सनसिम अडिटआ अलरेडि क्लियार। गावसिनासो नै दाबो जमा होआखै। गावसिना बोसोरथाम, थ्रि फाइनान्सियेल इयार थांनोसै। 3 यार, थ्रि फाइनान्सियेल इयारनि रिपर्टआ, अडिटआ दाबो एजिआव जमा जायाखै। एजिआव जमा होदो, अडिटआ फैदोंसै। अडिट मोनखांनायनि उनाव नुगोन हाग्रामाया जाख्ल'दों ना प्रमद बर'आ जाख्ल'सिनदों। जेलाव सोर थांगोरो? हाग्रामाया जेल जागोरो ना प्रमद बर'आ जेल जागोरो? रायजो राजाफ्रा नायगोन ना, नङा होमबा? हा, अडिट मोनबाय होनदों, अडिट ओंखारबाय होनदों। अडिट ओंखारबायबालाय वाट्सआपाव रानना होजोबदोलाय रायजो राजानो, जों फरायनानै नायजोबथारनोसै। हागोन फा बेबायदि?